जोंलाव दैथुनि सोमोन्दै एसे सावरायनो गोनां दं। हायोब्ला नों आंखौ खेबसे लोगो हमदो। जागोन दे आदा, बहा लोगो हमनो? आं नोंनो मबाइलाव लकेसनखौ हरगासिनो दं। नों बेयावनो फैबानो जाबाय। जागोन दे आदा, आं गाबोन थांथारगोन। हेलो एवरीवन, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ, नङा होमबा लोगोफोर? स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' दायो गोबाङानो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि आन्दाराव फैनाय संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 9 सिमखौथ' नोंथांमोना गोबाङानो नायखाबायानो जानांगौ, नङा होमबा लोगोफोर? आरो जाय बिथांमोना संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 9 खौ नायखांबाय, नोंथांमोना दायो गोबाङानो पार्ट 10 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं एबा नेनानै दं जानांगौ, नङा होमबा लोगोफोर? स' लोगोफोर, जाय नोंथांमोना संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 10 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं, नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लोगोफोर। बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला बिथांमोननि अफिसियेल इउटुब चेनेलनि कमिउनिटि टेबाव फोरमायनाय बायदिब्ला नोंथांमोना संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 10 खौ 12 एप्रिल एबा दिनैहाय नुनो मोनगोन लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना सोर संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 10 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर, आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। ओरैनोथ' बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला संदान आबुं बर' सावथुननि गासै पार्टफोरखौहाय पार्ट बाय पार्ट साननै एबा सानथामनि गेजेरावनो आपल'ड खालामबाय थाखायो। ओमफ्राय लोगोफोर, संदान आबुं बर' सावथुननि स्ट'रिखौ लिरदों जतेन्द्रनाथ बर' बिथां, आरो डाइरेक्सनखौ खालामदों अमा राजा एबा दशरथ बर' बिथां, आरो डिअपिखौ होदों नाइस्रां एन्ड नारेश्वर बिथांमोन, आरो बे सावथुननि स्क्रिप्टखौ होदों सोमदोन आरो अमा राजा बिथां, करिय'ग्राफखौ खालामदों राजेश आरो अमा राजा बिथां, आरो संदान आबुं बर' सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामदों बर'निनो गोजाम लिजेन्डारि फावखुंगुर दिनेश रामचियारी बिथांजों लोगोसे दायो जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि अनसुमै बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर, बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव गोबां गोदान आर्टिस्टफोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना जाय दासिमबो संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 9 खौ नायाखै, नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर, आरो जाय नायखांबाय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर, नायनानै माबायदि मोन्दों। स' लोगोफोर, दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय, आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।